खुलुमबाय सानसेरि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेरि खौरांखौ नुनो हागोन। उदालगुरि जिल्लायाव दिनै 300 जरा जुलि जागोन। उदालगुरि जिल्ला जुलि फोसाबथाय आरो दि हान्स फाउन्डेसननि बानजायनायाव उदालगुरिनि मनपुर गेलेग्रा फोथाराव 300 जरा जुलि अदेबानि 600 हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि जुलि जागोन, जेराव बर', नेपालि, बागानिया, सावथाल, राभा, बिहारि, असमिया आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा जुलि जागोन। गाव गावनि धोरोमनि गेजेरजों जुलिखौ होनाय जागोन। बर'फोरखौ बाथौ आरो ब्रह्मनि जयग'नि गेजेरजों होनाय जागोन आरो संखरियाफोरखौ संखरियानि नेमखान्थिनि गेजेरजों आरो सावथालफोरनिखौ माझी धोरोमनि गेजेरजों जुलि होनाय जागोन होननानै सीमान्त चेतना मन्चनि आसाम रायजोआरि लेङाइ आफादगिरि मेनन मुसाहारिया फोरमायथिदों। 300 जरा जुलि होनाय हाबाफारियाव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि अनगायैबबो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि नखरनिफ्राय सा 20 हांख्रायहरदों। बेनि अनगायैबो खाथिनि रायजो राजाफोराबो थागोन। बेनिखायनो बे हाबाफारियाव 6,000निबो गोबां सुबुंफोर थुबुर जागोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। रायजो राजाफ्रा फैनानै जाहाथे हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ बोर सास्रि फैयो बेनि थाखायबो नुजाथिफैनो थाखाय खावलायहरदों। मेनन मुसाहारि बिथाङा फोरमायथिबावदों दि गोबां गामिफोरावनो समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों जुलि जायैनि थाखाय गनायनानै लाजाया आरो खायफाया रांखान्थि गैयैनि थाखाय जुलि लानो हाया। बेनिखायनो हिन्दु धोरोमनि नेमखान्थिनि गेजेरजों जुलि होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। उदालगुरि जिल्ला जुलि फोसाबथाय आरो दि हान्स फाउन्डेसनआ हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाननो जुलिनि थाखाय गाननाय जोमनायखौ हरखाबाय। बेनि अनगायैबो संसार जानायाव मा मा गोनांथि जेरै कम्बल, देलायग्रा, बासनपत्र गासैखौबो होगोन होननानै फोरमायथिदों। आसामाव सन्टोष ट्रफि खुंनो थांगासिनो दं। आसामनि क'क्राझाराव 76थि सन्टोष ट्रफिखौ खुंनो थांगासिनो दङ। फैगौ 29 दिसेम्बर 2022 निफ्राय जागायजेननानै 5 जानुवारि 2023 सिम सन्टोष ट्रफिनि थाखाय फुटबल गेलेनाया जागोन, जेराव आसामनि हान्जानि अनगायैबो गवा, तामिलनाडु, उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड बायदि बायदि रायजोनिफ्राय गेलेनो फैगोन। आसामनि फुटबल हान्जानि थाखाय क'क्राझाराव गेलेगिरिफोरखौ सायख'नाया जागासिनो दं। थांनाय 4 दिसेम्बरनिफ्रायनो सायख'नाया जागायदों। आसाम फुटबल सन्थाया आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सा 105 गेलेगिरिफोरखौ सायख'नानै लाबोदों आरो सा 105निफ्राय गिबियाव सा 45खौ सायख'गोन। उनाव बे सा 45निफ्रायनो आसामनि हान्जानि थाखाय सायख'गोन। क'क्राझाराव खुंजानो गोनां 76थि सन्टोष ट्रफियाव जाहाथे आसामनि हान्जाया मोजां गेलेनो हायो आरो गेलेगिरिफोराबो जाहाथे गाव गावनि मुंखौ लाखिनो हायो बेनि थाखाय गोख्रों नाजानाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। दिल्लीयाव बिजेपिनि सानखान्थि खालामनाया फेलें जाबाय। दिल्लीयाव जानाय मिउनिसिपेल कर्परेसन बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ जेनबाय आरो आप दोलोआ देरहासार जानो हाबाय। थांनाय 4 दिसेम्बराव 250 मासियाव दिल्लीयाव मिउनिसिपेल कर्परेसन बिसायख'थिया खुंजादोंमोन, जेराव आप दोलोआ 134 मासियाव देरहासार जानो हानानै गोहोखौ गावनि आखायाव लानो हाबाय। 250 मासिनि मादाव आप दोलोआ 134 मासियाव देरहासार जानो हादों। बिजेपि दोलोआ 104 मासियाव देरहासार जानो हादों। कंग्रेसआ 9 आरो उदां बिजाथियाव 3 मासियाव देरहासार जानो हादों। दिल्लीनि मिउनिसिपेल कर्परेसन बिसायख'थियाव 2007 मायथाइनिफ्रायनो बिजेपि दोलोआ देरहासार जाबोबाय थादोंमोन, नाथाय बे खेबाव बिजेपिनि आखाइनिफ्राय गोहोआ थांबाय आरो आप दोलोआ देरहासार जानो हाबाय। 134 मासियाव देरहासार जानो हानायनि उनाव रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरदों आप दोलोनिफ्राय आरो मोजाङै खामानि मावलांनायाव बिजेपि आरो कंग्रेस दोलोनिफ्रायबो मदद नांगोन होननानै बुंथिदों आप दोलोनिफ्राय। दिल्लीनि अनगायैबो गुजरात आरो हिमाचल प्रदेशआवबो दिनै बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होगोन। गुजरातआव 182 बियाबनि थाखाय थांनाय 1 दिसेम्बर आरो 5 दिसेम्बर मोननै खोलोबाव बिसायख'थिया जादोंमोन। गिबि खोलोबाव 89 बियाबनि थाखाय आरो नैथि खोलोबाव 93 मासिनि थाखाय बिसायख'थिया जादोंमोन आरो हिमाचल प्रदेशआव 12 नबेम्बराव 68 बियाबाव बिसायख'थिया खुंजादोंमोन। मोन्नैबो रायजोनि फिथाइखौ दिनै फोसावनानै होगोन। गावनि हायावनो बड'लेण्ड बिनो मोनथाय होयैखौ लानानै खुद्रिदों BoNSUननि दैदेनगिरिफ्रा। BoNSUननि उदालगुरिनि नलबारि फोथाराव सुबुं गौमा खुंनायखौ जाफुंसार जानो होआखै। आलादा बड'लेण्ड दाबिखौ लानानै सुबुं गौमा हाबाफारि लादोंमोन BoNSUआ, जेराव क'क्राझार, चिरां, तामुलपुर बायदि बायदि जिल्लानिफ्राय हांख्रायहरनाय सुबुंफोरखौ गासैबो जिल्लाफोरावनो होबथादों होननानै BoNSUनिफ्राय फोरमायथिदों। हांख्रायहरजानाय सुबुंफोरा बास,
उइंगार आरो गाव गावनि गारिफोरजों फैदोंमोन नाथाय होबथादों। बेनि अनगायैबो उदालगुरि जिल्लानि मोनफ्रोमबो सिमायावबो होबथादों होननानै फोरमायथिदों आरो आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय सोमावसारनायखौ होबथानायाव मोन्नैबो सोरखार अदेबानि बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनि आखाइ दं। जायफोर ओनसोलनि राजखान्थि हान्जा जायफोरा बड'लेण्डखौ मोजां मोना आरो बड'लेण्ड मोजां मोनै माखासे जायफोर गावसोरखौ माहारियारि आफाद होनानै लायो बिसोरनो सोरखारनि गेजेरजों BoNSUननि आलादा बड'लेण्ड दाबिनायनि गनायथिखौ केन्सेल खालामनानै होबाय थायो होननानैबो बुंथिदों BoNSUननि दैदेनगिरिया। लोगोसे बुंथिबावदों दि बड'लेण्ड ओनसोलावनो बर' हारिया गावसोरनि मोन्थायखौ बिनो मोन्थाय गैयैया जोबोद दुखुनांथाव। बेजों बर' हारिखौ नासयनाय जादों। दिनै सोमावसारनायनि मोन्थाय, एक्सप्रेस खालामनायनि मोन्थाय, प्रग्राम खुंनायनि मोन्थाय आरो सुबुं खुंथायखौ नादबनानै दोनदों आरो बेयो मा आयेन होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथाजों गोजोन फैबाय होननानै बुंथिदों। नाथाय बिटिआर गोरोबथानि उनावबो रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियावनो दङ। एनडिबिफोरा बन फाननानै जानो गोनां जादों। गोजोना प्रमद बर'आ सेराव जिरायनाय आरो उरखावग्रा ब्रह्मआ मन्थ्रि जानायखौनो फोरमायो नामा होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा। बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि BoNSUआ खुंनाय सुबुं गौमायाव रायजो राजाफ्रा थुबुर जागोनखौ होबथानो थाखायनो फोथाराव 5,000निबो गोबां प्रशासना लावथि सिबनो थाखाय थागथियारि जानानै दंमोन। एम्बुलेन्स, अर खोमोरग्रा बिफान आरो बुलेट गान गासैबो थागथियारि जानानै दंखायोमोन। नाथाय बिथांमोनहा आलादा बड'लेण्डनि दाबिखौ जेसेबांनो होबथागोन एसेबांनो रायजो राजाफोरनि खुद्रिनाया गोख्रोंसिनसो जागोन होननानै फोरमायथिदों आरो ट्राइबेलफोरनि मोन्थाय आरो संबिजितखौ नाख्रेबनानै दोनबाय थानायनि थाखाय बर' लाइमोनफोरा फिन हाथियार हमोबा बियो बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारनि दाय जागोन होननानैबो बुंथियो। लोगोसे बर'फोरनि आलादा बड'लेण्ड दाबि खालामनाया 65 बोसोरनि बांसिन जाबाय। एबसुनि सोमावसारनाया 35 बोसोरनि बांसिन जाबाय। नाथाय बर'फ्रा दिनै मा मोननो हाखो? मोनथाम गोरोबथानि उनावबो आलादा बड'लेण्ड मोननो हायाखै। एबसुआ मोजां खामानि मावनायमोनब्ला BoNSUआबो जोनोम जानाय नङामोन होननानै बुंथियो BoNSUनि दैदेनगिरिया। लोगोसे बड'लेण्डखौ मोजां मोनग्रा आरो हास्थायग्रा रायजो राजाफोरखौ खौसे जानो थाखाय खावलायहरो आरो बड'लेण्ड गैयाबा जेबो राहा गैया होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। आसामनि बक'आव बास जाब्रथाय जानायजों सासे सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जादों। गुवाहाटीनिफ्राय फैनाय नार्गिस बासआ बक'नि लामपारा ओनसोलाव सामलायनो हायैयाव गलायाव सौख्रांफैदों। बासआ गिबियाव बेटारि रिक्सायाव सौख्रांदों। बेनि उनाव गंनै गलायाव सौख्रांदों जायजों बासआ थेर बेथेर बायफ्लेजोबदों। जाय जाथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि मादाव 4 गोब्राबसिनै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बासाव बांसिनै गवालपारा जिल्लानि टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोर दंमोन। जाब्रथायजों जायगायावनो जिउ गोमानाय बिथाङाबो नागरबेरा बिमला प्रसाद चालिहा कलेजनि प्रफेसर डक्टर अन्जन ज्योति बरा होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा तामुलपुर जिल्लायाव दावबायहैदों। जेराव बिथाङा 586 कौटि रांनि तामुलपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लुनायनि खामानिखौ जागायजेननो थाखाय फुजा होफैदों। तामुलपुराव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल लुनो थाखाय भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा अन्थाइ खाम्फाखौ गायसनदोंमोन। दा बेखौ लुफुंनायनि खामानिखौ जागायजेननो थाखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फुजा होफैदों। बेनि अनगायैबो पाग्लादिया आरो काला दैमायाव गासै 247 कौटि रांनि गासै गंथाम दालां लुफुंनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। लोगोसे मथंगा आरो बाल्टी दैमायावबो आरोबाव 2 दालां लुनो थाखायबो अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों। तामुलपुराव 10 कौटि रांनि मिनि स्टेडियाम लुनायनि खामानियाबो जागायजेनसिगोन होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसे 2 मडेल अंगनबादि केन्द्र आरो 2 मडेल CBSE स्कुलबो बानायनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों। सेकेन्ड हेन्ड गारि फाननो थाखाय नंखाय एडभार्टाइज फोसावनानै रां लुथिग्रानि 2 दुथांफोरखौ गुवाहाटी पुलिसआ हमनो हाबाय। हमजानाय दुथांफोरनि मुङा मौसुमी मिश्रा आरो उदित डेका। दुथांफोरा जु रडनि सिन्दुरियाली ओनसोलाव थायोमोन। पुलिसआ बिसोर थाग्रा न'निफ्राय सनानि आस्थामफोर, माखासे मुलि, दुथांफोरा जेयाव फोनांनाय सुबुंनि सिगनेचार थानाय चेक, माखासे रां, गारि आरो बायदि बायदिखौ जब्द खालामनो हादों। रायखांनो गोनांदि दुथांफोरा साननैसो सिगां सासे सुबुंखौ गावसोरनि जेयाव फोनांदोंमोन। सेकेन्ड हेन्ड गारि बायनो थाखाय फैनाय सासे सुबुंनो दैयाव मुलि लागायनानै लोंहोदोंमोन। बेनि उनाव थाल गैयै जानाय हालोदाव सुबुंखौ फ्लेटआव लांनानै थांदोंमोन। बेनि उनाव आइजोजों जयैनो गाज्रि सावगारि सेबखांनानै भिडिअ भाइरेल खालामनायनि हुमखि होनानै रां दाबि खालामदोंमोन दुथांफोरा। बे दायावनो दा गुवाहाटी पुलिसआ 2खौ हमनो मोनबाय। मुङा मौसुमी मिश्रा आरो उदित डेका।
भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबी बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।